बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा सिउ सिउ बारजों हायना नांदों दुब्लि बारिनि समायना महर ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा सिउ सिउ बारजों हायना नांदों दुब्लि बारिनि समायना महर दिनै बायदेमलाय सिदेमलाय मोसादों जेरावबो गोसो गोजोनना रंजादों दैज्लांनि मिथिंगा ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुम बिखा। खुलुमबाय, आं मेरिना बसुमतारी। गोबांसानि अननानै भट मोननायनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि फार्स्ट राउन्ड बादायलायनायाव आं देरहासार जानानै सेकेन्ड राउन्डनि थाखाय सेलेक्ट जादों। फैगौ 13 मार्च 2021 सनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि अन्नानै नाय इउट्युबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 नि हाबाफारि बुंफिनदों। फैगौ 13 मार्च 2021 सनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि बुंफिनदों।
फैगौ 13 मार्च 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव फैनानै नायफै। मोसानाय बादायलायनाय हाबाफारि आरो टकेन भट होनानै आंखौ देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट। 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. इश्का की साहिया सुन साथिया माहिया बरसा दे इश्का की साहिया रंग जाऊं रंग रंग जाऊं रे आहारे मैं तुझ पे मैं झर झर जाऊं रे आहारे पिया बस तेरी मैं हो छू ले तो खड़ी मैं सुन साथिया माहिया बरसा दे इश्का की स्याहिया सुन साथिया माहिया बरसा दे इश्का की स्याहिया मैं रेत की बूंद का दरिया तू पा के तुझे भीग जाऊं रे मैं रेत की बूंद का दरिया तू पा के तुझे भीग जाऊं रे मैं तर जाऊं दरिया में तर जाऊं रे इश्क ये पाके मैं तेरा निखर जाऊं रे पिया बस तेरी मैं हो छू ले तो खड़ी मैं सुन साथिया माहिया बरसा दे इश्का की स्याहिया खेबसेबाव खावलायनाय फैगौ 13 मार्च 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम बडलेण्ड इंखं टेलिभिजननि बडलेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि आंनि मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। अन्नानै नाय इउट्युबाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि बडलेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि हाबाफारि। अन्नानै लाइक थुनानै भट दैथायहर एबा बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ हलाव आंनि मोसानाय बादायलायनाय नायफैनानै टकेन भटनि गेजेरजों आंनो देरहासार खालामफै। नेनानै थाबाय नोंथांमोननि अननाय आरो भट।